Hey guys, Khulumbai, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैहाय आङो जोंहा आइखौ मेकआप खालामगोन, जोंहा मामाखौ। So नोंथांमोना नायनो हागोन आं माबायदि एसेबां मोजां मेकआप खालामो। So भिडिअखौ बिदिबा स्टार्ट खालामसै। बिदिब्ला जोंहा मामाखौ लिंहरसै। मामा फैदो। So फैदो। Sit down. Mama नोङो सिन्दुरफोरखौ हुगारनांगोन माथो। So फैदो एसे खाथियाव। गिबियावनो आङो जोंहा मामानि फोथाखौ बोखानो होबाय बिकज दा मेकआप खालामबा बे फुरलाला जागोन ना खिन्थु बेखौ रियुज खालामफिननांगौथ' बेखायनो ओमफ्राय फार्स्टआवनो आं मामानि मोखांखौ हुगारनो होबाय आरामै मानो होनना बुङोब्ला जों मेकआप खालामनायनि सिगां मोखांखौ मोजाङै साफा क्लिन खालामनांगौ ओमफ्राय बेनि उनावहाय आं मयस्चराइजार इउज खालामगोन मयस्चराइजाराबो गवानो हनै मयस्चराइजारखौ मानि थाखाय फुननाय जायो होनोब्ला बेखौ जोंनि स्किनखौ मयस्चराइज खालामनानै लाखियो बेखायनो जों फुननाया बिराद गोनांथि मेकआप खालामनायनि सिगां हल फेसआवनो फुनखांनानै ओमफ्राय फुनगोन जोङो आङो प्राइमार इउज खालामबाय आं मामानि मोखाङाव स देट जा फाउन्डेसन फुनगोन जोङो बेयो स्किन सिङाव हाबलाङा बे प्राइमारा हेल्प खालामगोन बेखिनिखौ हल फेसआवनो फुनगोन बेखौबो फुनखांनानै नेकावबो एसे फुनगोन जाग्लायो ओमफ्राय बे मालाया एसे डिस्टार्ब होदोंमोन बेखायनो खेवनानै दोनथ'नोसै आङो ओमफ्राय आसुगुर लाबा बेनो मोनसे ड्रबेक्स माखासे फिसा फिसा खामानिखौ मावनो हाया बेनि उनावहाय आं एप्लाइ खालामगोन फाउन्डेसनखौ नैबे ब्लेन्डारनि हेफाजाबजों स' देब मोखाङाव हल फेसआवनो फुनगोन बे फाउन्डेसनखौ ओमफ्राय मोखाङाबो सेम खादा मामाजों आंजों दाला मोखांखा फाउन्डेसनखौ हल मोखाङाव फुनखांनायनि उनावहा आरो फुनबावगोन खेबसे स देट एसे गुफुरसिन नुयो गावदांदांहै सिख्लाख्ला नुयो मामाखौ बेखायनो आं आरो फुनफिनबावबाय फाउन्डेसनखौ ओमफ्राय मेकआप खालामनाया गाज्रि जाबाबो रायनाङा मानो होनना बुंबा आं प्रफेसनेल मेकआप आर्टिस्ट नङा जास्ट ओरैनो मामाजों टाइम स्पेन्ड खालामनो बा एसे हेपि लाखिनो हायो खोमा मामाखौ बेखायनो आङो सामथिं निउ ट्राइ खालामबाय आरोना मानो होनना बुङोब्ला जोंहा मामाया दिनैसिम गावनि मोखाङाव मेकआप फोनफेराखै मामाया क्रिम फोनो आरो पाउडार फोनो बेनो बाट बेफोरबायदि मेकआप फाउन्डेसन माबा माबि बेफोरखौ फोनाखैमोन आरो मेकआप खालामोबा मा खोमायावबो फुननांगौ एसे फाउन्डेसनखौ नङाबा मेकआपखौथ' एक्चुअलि स्किननि कालारा इट डाजन्ट मेटार ना नोंना गोसोम ना गुफुर बाट जोङो बांसिनानो जोङो एसे गुफुर जाजानायखौ लुगैयो बेखायनो खोमायावबो फुननांगौ नङाबा जुदि जोंनि स्किन कालारा एसे लाइक एसे ब्राउन टाइप ओमफ्राय जोङो एसे गुफुर फुनो फाउन्डेसनखौ बिदिब्ला खोमाया एसे ब्राउन टाइप जागोन कालारा ओमफ्राय मोखाङाल' गुफुर जागोन आरो ओमफ्राय बेवहाय सिनायखागोन आरो ना जेनेबा नों जे मेकआप खालामदों मोखाङावल' फुननो थांबा ओमफ्राय नेकावबो फुनखानांगौ ओमफ्राय नैबे जाहैबाय अस्त्रफोर माने मेकआप खालामनायाव नांगौ जानाय जिरादफोर मेकआप ब्रास आरो माखासे फाउन्डेसन माबा माबि बेफोरबायदि आरो बेनि उनावहाय जोंहा मामाया एसे बुरैबायथ' बेथांनि मोखाङाव रिंकल्स दङ बेखायनो एसे ब्रासजों माबाना होबाय आङो एसे सिन जानानै माबा जादोंमोन बेनि उनावहाय आं एप्लाइ खालामबाय कनसिलार एसे बेखिनि जा एरियायाव फुनदों आं बेखिनि एरियाया एसे गोसोम जायोथ' बेखौ माने एसे गुफुर खालामनो बेनि उनाव मोजाङै ब्लेन्डिं खालामना होबाय आं फाउन्डेसन ब्रासजोंनो माबा माबि दिहुनबाय थानो बायो बेखायनो आंनि मेकआपखौ खालामबाथ' आं बांसिनानो मालाबा आखाइजोंसो होजोबो आरोना नैबेखौ मा फुनदों दे आङो फार्स्टआवनो आं खोन्थाग्रोला आं सेंग्राफोरखौसो सोंदों दै मानो होनना बुंबा सिख्लाफोराथ' बांसिनानो मिथिखायो
सेंग्राफोरखौ सोंदों आं नैबेयाव गन्थङाव मानो गोसोम गोसोमखौ फोनदों नैबे भिडिअ नैबेसिम नायनायावनो खिन्थु कमेन्ट्सखौ लिरनांगोन मानो होनना बुङोबा आंथ' दायो खोन्थासिगोन बे गोसोम गोसोम फोननाय बुस्थुआ मा बुस्थु बेनि सिगाङावनो जुदि मिथियोब्ला खोन्थाबानो जाबाय कमेन्ट्सआव स्पेसियलि आं सेंग्राफोरनिफ्राय मिथिनो लुगैयो नैबे जाहैबाय कन्ट्रल खालामनाय जोंनि मोखाङा जुदि दाला बायदिबा बेखौ एसे फिसा खालामनाय जेनेबा सरि एसे सिरियासै बुंसै आं बे गन्थङाव जिथु साइडआव एसे गोसोम गोसोम फोनदों बेखौ माने कन्ट्रल खालामनाय जायो जेनेबा गन्थङा एसे गिदिर बा एसे फिसा नुहोनो हायो ओमफ्राय आरो एसे गोलावबो नुहोनो हायो आरो बे खावलायावबो फोनबाय साइडआव ओमफ्राय बे जोंनि माबायावबो फोनबाय एसे खाफालथिंबो बेनि उनावहाय नै पाउडारखौ ओमफ्राय आं बख'नो हाला मामाखौसो बख'नो होबाय आसुगुर गोलावबाबो प्रब्लेम आरो गुसुंबाबो प्रब्लेम मामायाबो गुसुंखायनो बख'नो हायासै आंनो ट्राइ खालामसै उपाय गैला बिमायाबो हायासैबा स' ट्राइ खामै आं हामारबाय आं हायै बुस्थु गैया अबयसे सरि बेनि उनावहाय आं इउज खालामबाय मामानि जिथु बै दहाय माबा फोनदोंमोन ना कनसिलार नैबे फोननाय जायगायाव फोनबाय आङो एसे वाइट नुनायनि एसे गुफुर नुनायनि बेनि उनाव बे गन्थंनि एरियाखिनिखौ फोनासै जायाव कन्ट्रल खालामदोंमोन बेखिनि एरियायाव फोनथ'वाखै दाहाय ब्रासजों मोजाङै माबाना होगोन नैबे पाउडार ब्रासजों जोङो मोखांखौ दहाय पाउडार फोनदोंमोन ना बेखौ फोनफिनसै जिथु कन्ट्रल खालामनाय जायगा बेखिनिखौ जोङो बे पाउडार ब्रासजों माबाया इउज खालामा कन्ट्रल खालामनाय जायगायाव बे कन्ट्रलनि थाखाय कन्ट्रल ब्रास दंखायो एक्सट्रा बे जाहैबाय कन्ट्रल ब्रास बेजों कन्ट्रल खालामबाय जिथु दहाय कन्ट्रल खालामखानाय दंखायोमोन बेखौ जास्ट ब्रासजों माबाना होबाय आङो बेनि उनावहाय मामानि आइब्र'खौ जोंहा मामाया खेबसेबो थ्रेडिंबो खालामाखै ओमफ्राय मिसुग्रा गैखाया आंनियाबो बिदिनो आंनियाबो नक्लिस दे आखिना लानायसो आंहाबो गैया बारा मिसुग्रा ओमफ्राय नै मामानि मिसुग्राखौ आङो आखिना होबाय ब्रासजों सेपआनो गैया सेप गैयाबाबो आं जा एसे रोङो बेखौनो आखिना होबाय आरो मिसुगुरखौ जुदि फुना लानायमोनबा होमबाना आखिनो मोजां जागौमोन आरो होमबाना जिथु सेपआव पार्लारनिया फुनानै हरखायो बे सेपआव लागायबानो जागौमोन आङो बे आइब्र' पाउडारखौ बाट मामानिया फुवाखै थ्रेडिं खालामाखै बेखायनो एसे खस्थ' जाबाय आरो बेनि उनाव जा जायगायाव एसे बारा जादोंमोन बेखौ आं एसे हुगारफिनबाय मानो होनोबा आं एक्सपार्ट नंखाया दहायनिफ्रायनो बुंगासिनो आं ओमफ्राय जोंहा मामाया उन्दुलांबाय नामा जि आराम सिबनानै थागासिनो उन्दुलांबाय बायदिसो मोनबाय आं आयौ उन्दुवाखै बेनि उनावहाय आङो एसे आइब्र'खौ ब्रासजों माबाबाय खाननानै होबाय बेनि उनावहाय बेखौ बेबायदि दोना बेखौ जुदि एसे आखिदेरदोंब्ला फाउन्डेसनजों हाइड खालामनो हागोन फाउन्डेसनजों ब्रासजों बिदि आं जेरैबायदि फोनदों बेबायदिहाय एसे हाइड खालामनो हागोन आरो आखिनाय समाव जुदि एसे सेपआ मोजां जायाखै बे सेपखौबो माबा खालामफिननो हागोन आरो खालामफिननो हागोन ओमफ्राय जोंहा मामानि गन्थङाव फाउन्डेसनानो थायाखै फाउन्डेसनखौ होबाबो थायाखैमोन आरोना ओमफ्राय आं एसे पाउडारबो फुनना होबाय ट्राइ खालामबाय आं लाखिनो बाट जायाखै थायाखैमोन बै टाइमाव पाउडारबो फुनना होबाय आं एसे कम्पेक्ट पाउडार आयौ मामाखौ जि बेलेग नुबाय एसे गुफुरद्राय जाबाय नामा खिन्थु केमेरायाव बिराद क्लियारलि अभार गुफुरद्राय नुदों खिन्थु रियेलाव बारा इसिबां इदि नुवाखैमोन आरोना अभारअल मोजां नुदोंमोन एसे आंनि थाखाय आरो बाख्नायना लाखायो नामा गावखौनो
बेनि उनावहाय जेब्ला आं मास्कारा एप्लाइ खालामदोंमोन ना मामानि माबायाव मेगनाव ओमफ्राय मेगनखौनो मोजाङै लाखिया माने फोनफेराखैना अन्थावनो फोनफेराखैना ओमफ्राय मेगनानो फोर इदि मावबाय थायो बेनि उनावहाय बादुलियाथ' सानसे बाराखा बे आइब्र' पाउडारखौनो काजलनि खामानियाव मावना होबाय आं जायखिजाया खामानियाव फैबानो जाबायथ' काजल नंगौबाबो नङाबाबो जिखुनु गोसोम जाबानो जाबाय हायोबा जिखुनु जाया गोसोम कालारखौ फुनना लाबानो जाबाय आरो काजलनि जायगायाव बेनि उनावहाय आं आइलाइनारबो फुनासै बे आइलाइनारनि जायगायावबो आं बे ब्र' पाउडारखौनो फुनबाय आइब्र' पाउडारखौ मानो होनना बुङोब्ला बे आंनि आइब्र' पाउडारा अभार ब्राउनबो नङामोन ब्लेकबो नङामोन मोननैनि माजाव कम्ब' आरोना बेनि उनावहाय आङो एसे खावलायखौ गोजा गोजा नुहोनो थाखाय ब्लेसार फुनबाय आइस मामाखौ बिदि मिनिबा बे डिम्पोल मोननैया नुजाबा बिराद मोजां नुखायो ओमफ्राय बेनि उनावहाय फुनबाय हाइलाइटार गन्थङाव एसे हाइलाइट जानायनि गन्थङा एसे गोजौ माने गोलाव नुनायनि अन्थाव फावदुर बिदिनो मिनिबाय थाले मा ब्लासार फुनखांनायनि उनाव आं एसे हाइलाइट खालामनो थाखाय मोखांखौ हाइलाइटार इउज खालामबाय आङो एसे खावलायाव ओमफ्राय खखाबाव एक्चुअलि मेकआपाव आंना हाइलाइटारा एकदम बेस्ट पार्टखा आरो ओमफ्राय लिपस्टिकआ एसे आं बे मेटखौ फुनासै एसे स्टिकी टाइप लिपस्टिकखौ फुनना होबाय आं बिकज नांलाबा एसे दिगदार जागोनथ' आंनियावबा आं फोननायावबा जेबो दिगदार जाया खिन्थु आं मालायनियावबा एसे दिगदार मोनो आरो बेखायनो आं स्टिकी लिपस्टिकखौ फुनबाय ओमफ्राय सरि आंनो मिनिनायनि थाखाय माने आं एकदम सारप्राइज आरोना जेनेबा जोंहा मामाखौ बेबायदि नुफेराखैमोन आं नायलाय जारौबो गावदांदां सोरनिबा बिहामजो बायदि एकदम सिख्लाख्ला ओमफ्राय नै ड्रेस आप खालामनानै बेबायदि नुदोंमोन मामाखौ ओमफ्राय मामायाबो जि मिनिबाय मेकआपा बारा गाज्रि टाइपबो जायाखै खोमा मोनसे बुस्थु बावदों ओमफ्राय मेकआप फिक्सार मेगन मिसे बे मेकआप फिक्सारखौ एसे मेकआपा एसे फिक्स थानायनि थाखाय फुननाय जायो स देट लं लास्टिं जायो एसे स गाइस माबोरै मोनखो जोंहा मामानि मेकआपखौ गाज्रि जाबाबो मोजां मोनदों होननानै कमेन्ट सेक्सनाव होगोन होननानै आसा खालामबाय ओमफ्राय माबोरै मोनखो मोजाङानो मोनदो बारा मेकआप नङा अबयसे नों मिथिखायो माथो आं बारा मोजां मेकआप खालामनो रोङा बेखायनो स दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन आरो गावनि बिमा बिफाखौ सबसे अन दे मानो होनना बुङोबा बिसोरनि अनगा जों बे दुनियाखौ नुवामोन बेखायनो आं सबसे अनखायो बिमा बिफाखौ स नोंथांमोनाबो अनबानो जाबाय लाभ इउ अल बाय साबा थुख्लुआनो गाबदोंमोन गावखौ भिडिअ लाखायोनि हाबा गाबनाय हाबा नोङो सना मेगनाव मोदैया हुगार हाबा हामा दे गाबनो हामा दे चुमा हालाय चुमा गन्थं लुयो हामा चुमा हाबा खाथिया हाबा हाबा दे हाबा दे आंखौ चुमा सना आंखौ चुमा आइबा चुमा गुड बाय